बिथांमोननि गेजेराव लानानै फैदों भारत आरो पाकिस्ताननि मोनसे गेदेर खौरां। उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथनि मोनसे गेदेर बिबुंथि। गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथनि मोनसे गेदेर बिबुंथिखौ लानानै पाकिस्ताननि सुबुंफोरनि फिनजाथाय। पाकिस्ताननि बलुचिस्तानाव फिन खेबसेबाव उदांस्रि दावहानि अरा जोंखांदों। नंगौ, बे समाव उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ मोनसे गिदिर बिबुंथि होनायखौ बे समाव मिथिनो मोन्दों। बिथाङा बिबुंथि होदोंदि पाकिस्ताना भारतजों खौसे जागोन ना जोबस्रांगोन। आथिखालाव पाकिस्तानाव उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथनि बे बिबुंथिखौ लानानैनो सावरायलायनाया सोलिगासिनो दं होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। आरो पाकिस्ताननि रायजो राजाफोरा योगी आदित्यनाथनि बे पाकिस्ताना भारतजों खौसे जागोन ना जोबस्रांगोन बिबुंथिखौ नायगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांनि बे बिबुंथिखौ हेफाजाब होनानै फिनजाथायबो होदों पाकिस्ताननि सुबुंफोरा। मख'नो गोनांदि योगी आदित्यनाथआ पाकिस्तानखौ एक्सपायरि डेट होननानै फोरमायब्ला पाकिस्ताननि गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय हेफाजाब होनायखौ मोननो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला पाकिस्ताननि बलुचिस्तानाव फिन खेबसेबाव उदांस्रि दावहानि अरा जोंखांदों। लोगोसे सिन्धुआवबो सुबुंफोरा बिग्रायखांदों। पाकिस्ताननिफ्राय बलुचिस्तान, सिन्ध आरो खैबर पख्तुनख्वा बायदि रायजोफोरा बे समाव आलादा जानो लुबैदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे बिग्रायखांनायनि गुबै जाहोना जादों पाकिस्ताननि सरकार, जाय सुबुंफोरनि गेजेराव फारागथि आखु दिन्थिदों।